Galap. Mamani khana BPF ni. BPF party be. BPF party. Beyo megan miya ang hala mo de ang Mobini kan hono. Basini fumbai. Wargan nakan nani siapa jangan apa? Wa gan ganang. Na kan thonang la de. Kan nang la. Gausini no gosla khaman are. Gausini mansiana buna galangbay are. माने गुबुनखौ फासायनोसैमोन आरो बिसोर बुदों होननानैहाय जेनेबा गावसोरो बुनानैहाय बुथारनानैहाय माने जुदाखौ फासायनायनि बुद्धिमोन आरो ए बेबायदि होननानैहाय गासैबो फैबाय आंबो सिख्रिबाय फै फै आंखौ बुनानै कि खालामफैबाय जेबोथ' बुङाखैमोन बुंनाया ना माबा मोनसे बुंदोंमोन आं जेबो बुङाखै खालि 20 थाखानि रायलाय बैसागुनि कुर्तिनि ताव राजुनि हासिनि नङा दा बेनि थाखाय माने बुद्धिया जाहैबाय बिसोरना मामोन जेनेबा माने बोराय बुरिनो आं दं मुथामोन दं आरो बोराय बुरि गासिबो दं बुग्राफ्रा साबेमोन बे बोराय बुरि फैदों बाइकजों फैबाय आं गुमै आरो गुमै बैसागुनि हरदों दा आंहासो 1000 खौ नांबायना डाक्टार नायजानो फैसाबो होनाङाखै 200ल' होलांबाय आङो बेखौ आं लाया 1000 थाखा थांबाय आं दखनो बेयाव थै बन्द जाया गामियाव बेसेबां खस्थ' मावना जायो सोर बेफोरखौ साहाय्य होनांगौ मानो गैयि मानसिखौ बिदि बुदलाबायना थांनांगौ जाखो आं खोनादोंमोन जे ओरैहाय जेनेबा ओरैबायदि खोनादोंमोन माने जोंनावथ' जेबो नोंसोरो डेभेलप खालामाखिसै खुनु डेभेलपमेन्टनि सोमोन्दै कयेकथा खोथा बुंदोंमोनलाय माने बेवहाय बिदि बुंनायावहाय बिसोरो रागा जोंनानैहाय बुदों बिदि होननाय खोनादों नोंगौ दाना सिखाखौ मा सादुखौ मोनबाय बे जाम्बा मानसिना बेखौ बुना गालांबाय बिसिबो फिसायबो मोखासम नों मोनसिला आं माबादि मोनसिया क्लियार बादि रायलायो मोजांखा बयजोंबो रायलायखायो बियो मिल बिनि गोसोआ बयजोंबो मिल दा गस्लायाबोथ' बेनो ने दहाय बुनाय मामाया दागा होनो गासै थै गोजां ना आरो दा सावथालफ्राबो मोनथियो आरो ने बुनायखौ बे जों लागोनि सावथालफ्रा कि माबादों इन्टेनायाव होखोना माखोदाय नेटआवहाय ने गस्लायाबो गावसिनि होलांखानाय आरोखि ओमफ्राय पार्टिनि मानसिफ्रा जाहैबाय मानिमोन बिसोरो अबे पार्टिनि मानसिफ्रा बिसोरो BPFनि गावसोर बै बुग्राफ्रा BPFनिखा आरो BPFनि ने पार्टि आंखौ बुदों आं डाइरेक्ट रायनो हायो माबाना बिदि बुनो नाङामोन ना बिसोर